साननानै नाय नोंनि खाथि खालायाव मबाइल टावार माखासेया बन्द जालांजोब्बाय रावनिबो मबाइलाव टावार गैया नेटवर्क गैया नाथाय नों सोरखौबा नोंनि फनजों फन खालामगासिनो दं नोंनि मबाइलाव टावारबो दं नेटवर्कबो दं नाथाय नै बेयो माबायदि फन आरो माबायदियै बेबायदि जाथावथाव बेनो जाहैबाय BSNL नि सेटेलाइट फन नै बे फनखौ सालायनो थाखाय मबाइलनि जायखिजाया टावारनि गोनांथि गैया मानोना नै बे फना डाइरेक्ट सेटेलाइटजों कानेक्सन जानानै खामानि मावो नै बे फना हाग्रा बंग्रायानो जा माखासे हाजो थिखिनि गोजौआनो जा बा लैथोमानि गेजेरावनो जा एबा जायखिजाया गेदेर गेदेर अलखदनि समावबो नैबे फना माने कानेक्सन गोमाया नाथाय बेखौ दासान्दि सरासनस्रा सुबुंफोरनो मानसिफोरनो बाहायनो होथ'वाखै आरो बे फना स्मार्टफन नङा जेबो ओरैबायदि माने सिम्पल एकदम रागेड फन किपेड गोनां फन नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हायो बेखौ लानोबाथाय स्पेसियेलि BSNL नो माने रिक्वेस्ट खालामनांगोन आरो नैबे फननि प्राइसआनो जाहैबाय दामानो जाहैबाय एप्रक्सिमेटलि 1,35,000 बेफोरबायदिनि गेजेराव बेनि रिचार्जआनो मान्थलि प्लेनानो जाहैबाय 3500निफ्राय आसपास 6000नि माने 5,800 सामथिं बेफोरबायदिनि गेजेराव आरोना आरो एक्चुअलि बुंनो थाङोब्ला नैबे फना इनमार्साट होननाय कम्पानियासो दिहुननाय आरो BSNL जों टाइप माने BSNLआ बेजों इनमार्साटजों टाइप खालामनानै माने इन्डियायाव लन्च खालामदों जाहैबाय बेयो आगोलनिफ्रायनो सोलिबोबाय थाखानाय सेटेलाइट फनखा